सोरबा सोरबा उदै खालियाव गिलाससे मोनलोङाबानो थानो हाया, गिलाससे मोनलोङाबानो बिनि आखाइ आथिं मोदोमफ्रा मावगाया। बे बुस्थुखौ माजों बानायो, माजों थयारि खालामनाय जायो बेखौ नोंथांमोननो दिन्थिगोन दे आङो दै, नागिरगासिनो दं माने बे जों। फुङाव खापसे मोनलोङाबानो थानो हाया, खापसे मोनलोङाबानो आखाइ मावगाया। बेखौ जों बानायनो थांगासिनो दं माने माजों बानायनाय जायो। लाबो बेनो नामा मेन बुस्थुआ? बारनांगौ, बारथ'वाखै नालाय गथा गथासो इयो, एखे बार जानायखौ नांगौ, बेनोबो मोजां जायो आरो। बेयाव माथो मानसिफोरा दं होनना मोनथिबा लांफैबाय थागोन माथो। जेरावबो ना? सोर फोरोंग्रोनायथाय? खामानि दंफां राखेब, बिफां राखेब, बोरै नायनो एसे देखायलाय दंफां राखेबखौ। नै बेखौ नायगासिनो जोङो, बे बिफां राखेब, दंफां राखेब। बे सेकेन्ड नाम्बार ना बियो? दहायना मोखोना बिलाइ 1 नाम्बार, बे सेकेन्ड नाम्बार। आरो जोङो थार्ड नाम्बारखौ नोंथांमोन दिन्थिगासिनो दं। माजों थयारि खालामनाय जायो, थयारि। हा? बेखौ फोना दोननांसिगोनलै बेगरखौ माबानानै, बेगरखौ जिरख'नानै फोनांसिगोन। बेसे नागिरबाय थानो? एमावनि कम्पानि। बेयाव दंथ'। ओरै लाबो एसे देखायफै, मानसिफोरा सिनाया। सोरबा एमाव देनो रोङा, नङाबा जुमाय संग्राया जोबलांगोन दालै। खिन्थाना होफै एसे। बे हिनजावफोरा जुमाय संनो रोङाबा, हाग्रा बिलाइखौ सिनायाबा। बेखौ होलायालाबासिनो एमाव बिलाइ होनानैनो बिल्डिं लुगासिनो। नंगौ, एसे देखायलाय। गथ'फ्रा सोलोंनांगौ, एसे फोरोंनांगौ गथ'फोरनो जुमाय संनो। नङाबा बे जुमाय संनाया उनाव थाङै थुङै रावबो रोंथारि जाजोबबा माथो मोनलोंनाय नङा माथो हौवाफ्रा। जाबाय होमबा? थोसिगोन, ओरै थ'दो, ओरै थ'दो। एमाव गौरां, गौरां। माबा बे बिबारा, गलाप बिबारा, गलाप बिबारि नों होनलायनाया, खम मोजां बे बिबारा।
मासे समायना बे दंफाङा बरिया बिबार बारदों बिबारथ' नङा बियो बिलाइसो बिलाइयानो बिराद समायनाखा मोनजोब्बायना आरो मा मा नांबावगौ मोनथामल' मोखोना बिलाइ दंफां राखेब आरो मा होबाव ओह मोननैल' बे मोननैजोंनो एमाव जायो आरो फाग्ला फाग्लि खालामनो हायो बेयो मानसिफोरखौ वाह आइदि बेखौ बोख्लायदो होमबा आयै मबाइल दङ फाग्लि बावदों ए मबाइलखौ सिफायना लागोन इयो हिन्जावा नै मेन बुस्थुआ नै बेनो मेन बुस्थुआ मानसिखौ फाग्ला फाग्लि खालामग्राया बेखौ बानायनोसै जों देनोसै दंफां राखेब ओमफ्राय इयो जाबाय एमाव बिलाइ बिलाइखौ इदि गोरा मोखोना बिलाइ मोखोना बिलाइ ओमफ्राय बिनि उनाव होगोन माइरं बियो जाबाय माइरं बारा बुरजा होजाया खरथामसो दा देनांसिगौ आरो माइरं ओमफ्राय दा हौवाया देसिगोन आरो